खुलुमबाय। दिनै 31 जानुवारि 2023 BN बड' निउसआव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। पाठान सावथुना रिलिज जानायनि सानबानि उनावनो 550 कौटि रां आर्जिनो हादों। उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि हेंथायै हौवा गोदाना पुलिस थानायाव थाहैनो गोनां जादों। बे खेबाव उन्दै बैसोआव हाबा खालामनायनि हेंथायै नगावनि रुपुहिहाट ओनसोलाव हमजानो गोनां जादों हौवा गोदाना। फोरमायथिनाय बादिब्ला रुपुहिहाट ओनसोलनि दक्षिण काटवाल ओनसोलाव उन्दै बैसोआव जुलि जानायनि खौरांखौ मोनदोंमोन पुलिसआ। बेनि उनावनो जाथाइसालियाव पुलिसआ थांनानै हौवा गोदान आरो गुबुन सानै गासै साथामखौ पुलिसआ हमनानै लाबोदों। हमजानाय साथामनि मुङा फारियै अबाइदुल इस्लाम, गुलजार हुसेन आरो रुपल आमीन। चिरां जिल्लायाव बर' बिमानि मेगनाव मोदै। हाग्रा बिफाना आयेन बेरेखा हाग्रा सिफायना हा दखल खालामनायखौ होस्रांदों। चिरां जिल्लानि रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय सान्थिपुर ओनसोलनि अदालगुरि खाथिनि रिफु फरेस्ट ओनसोलाव मैया खमैबो 300 नखरफोरा न' लुना थानाय, आबाद मावना थानायखौ हाग्रा बिफाना होस्रांदों। खौरां बिजोंनि सिगाङाव रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जस मानिक मुसाहारिया फोरमायथिदों दि सरकारनि आयेन बादि आयेन बेरेखा हाग्रा सिफायना हा दखल खालामनाय गामिफोरखौ फोसावनाय बिलाइजों फोसावहरदोंब्लाबो नागारनानै थाङैलाय आयेन बादि मैया होस्रांनाय जायो। बेराफारसे गामिनि रायजो राजाफोरा हा गैयैनि थाखायसो जों बे जायगायाव थाफैनो गोनां जादों। बे हाखौ जों मोननांगौ मोनथाय दं होनना खौरां बिजोङाव फोरमायथिदों। मानसि गोमादों। खेबसेयैनो गंसे गामिनिफ्राय सानै सिख्ला गोमादों। मुंफोरा फारियै माइदां नार्जारि आरो रेनु बरगयारि। सानैबो बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय 14 नं बिसमुरि गामिनि थागिबि। माइदां नार्जारिनि बिमा धनस्री नार्जारि आरो बिफा अनन्त नार्जारिजों लोगोसे रेनु बरगयारिनि नखरनिया फोरमायथिनाय बादिब्ला माइदां नार्जारिया देग्लाय HS फाइनाल होनो गोनांमोन। गिबियाव सानैखौबो कक्राझारनिफ्राय अदालगुरियाव थांदों होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन। नाथाय बेनि उनाव फनखौ हमाखै। बेनिखायनो हौवा मोजां मोननानै खारनायनि सन्देह खालामदों नखरनि सुबुंफोरा। सोरबा जुदि माइदां नार्जारि आरो रेनु बरगयारिखौ नुसनबायोब्ला नखरनि सुबुंफोरनो खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। नखरनि सुबुंफोरा जानबुं नम्बर 7099131884 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां हरनो हागोन। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।